क्या कभी अंबर से सूर्य निकलता है। आज इस परफॉर्मेंस की बात बोलूँगा, आप डांस के बाहुबली हो। दासान्दि सोलिबाय थानाय जी बानजायनायाव डिआइडि लिटिल मास्टाराव टप 10 आव मासि आवग्रिनो हानानै गलाघाट जिल्लानि सिसुफानि ओनसोलनि साखाथिनि गामिनि उपेन नार्जारी आरो उनु नार्जारीनि फिसाज्ला नवजित नार्जारीया टप 10 आव मासि आवग्रिनानै डिआइडि लिटिल मास्टाराव मोसानायाव आरो गासै रायजो राजाफोरनि भट होनायाव थांनाय 24 आरो 22 मे बादायलायनायाव देरहासार जानो हाबाय आरो बिनि फिन टप 9 नि बादायलायनायाव भट होनानै नवजित नार्जारीखौ देरहासार खालामनो थाखाय फैगौ एबा गामोननिफ्राय 28 आरो 29 मेआव जागोन। बेनिखायनो खौसेथि बर' सुबुं आफादगिरि मनरन्जन बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों भट होनायखौ आसामनि गासैबो माहारिफोरखौ राव धोरोम बासियालासे भट होनानै नवजित नार्जारीखौ देरहासार होनो थाखाय बयखौबो खावलायहरदों। भट होनायनि सम 28 मे सनिबार हरनि 9 रिंगानिफ्राय 29 समबार फुंनि 9 रिंगासिम। होखानाय सम बादियै 9152915246 नम्बराव कल खालामना भट होनो हागोन। क्या कभी अंबर से सूर्य निकलता है। आज इस परफॉर्मेंस की बात बोलूँगा, आप डांस के बाहुबली हो। टिभिनि बानजायनायाव डांस इन्डिया डान्सनि लिटिल मास्टार बे सिजन 5 नि बादायलायनायाव जोंनि गलाघाट जिल्लानि सिसुफानि ओनसोलनि बे सांखाथि गामिनि मानगोनां उपेन नार्जारी आरो अनु नार्जारीनि फिसाज्ला नवजित नार्जारीया जितु बादायलायनायाव एबार दाख्लै थांनाय जितु बादायलायनायाव देरहासार जानो हाबाय, दा देरहासार जानानै दङ आरो बिनि बादायलायनाय जितु भट होनाय बे भट होनाया फैगौ 28 आरो 29 मेआव जाफिनगोन। बे भट होनायखौ जोङो आसामनि गासैबो माहारिफोरखौ रावबो जेबो सायख'आलासिनो बिथांखौ भट होनानै देरहाहोनो थाखाय जों खावलायदों आरो देरहाहोनानै जाहाथे गावनि ओनसोलनि नामजों लोगोसे गावनि जिल्लाजों लोगोसे आसामनि मोनसे गौरब लाबोनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दं। बेनिखायनो जों गासैखौबो भट होनानै देरहासार जानो थाखाय बिथांखौ रायजो राजाफोरखौ आसामनि गासैबो रायजो राजा आरो गुबुन गुबुन रायजोनि जेसेबांनाखि बिथांखौ मोजां मोनग्रा रायजोफोर दङ बिथांखौ भट होनानै देरहासार जाहोनो थाखाय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय खावलायदों। क्या कभी अंबर से सूर्य निकलता है। आज इस परफॉर्मेंस की बात बोलूँगा, आप डांस के बाहुबली हो। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GD नि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101536360 70020263133 9101536360